खुलुमबाय गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ मा खबर नोंथांमोननि मोजां ना मोजां नोंथांमोनखौ गिबियावनो आं गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय नै बिनानावानो अप्सरा बर' सुपार डेन्सार चेप्टार 5 आव फाइनालिस्ट जानो हानाय दा जोंनि श्री श्री देवल जात्रा फोरबो फालिथायनि बारग' आफादगिरि बिनन्द मुजारि सारखौ नानिखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आखामनांगौ रायजोफोर दा अप्सरा नानिखौ आङो फंनैसो गावनि बियाव फैनानै माबायदि मोनदों फंनैसो बुंनो थाखाय आं माइक्र'फनखौ हगारना होनाय जाबाय। खुलुमबाय गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ मा खबर नोंथांमोननि मोजां ना मोजां नोंथांमोनखौ गिबियावनो आं गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय नोंथांमोना आंखौ एसेबां अननाय सापर्ट होनाय थाखाय जोबोद आं गोजोननाय मोनदों नोंथांमोना आंखौ बिदिनो अननाय सापर्ट होबाय थागासिनो जाहाथे आं आरो गोजौ हानो थांना बे बर' हारिखौ आरो आसामखौ प्राउड फिल खालामना लाबोनो हायो नोंथांमोना आंखौथ' सिनायदों ना माथो रावनिबो माथोआनो फैयाखैसोन बेरेबा नोंथांमोना आंखौ अनानो नामा अनदो बिदिथ' ससियेल मिडियायाव नोंथांमोननि बहुद अननाय जोबोद कमेन्ट मोनदों नोंथांमोननि दा गेजेराव फैदों नोंथांमोननि आं अननाय आरो नोंथांमोनजों फुरथि खालामनो फैदों नोंथांमोनासो माथो मोनसेबो सासेबो आवाजानो होआखै नोंथांमोना गासैबो सिरागावनाय आरो सासे काम जायागोन एसे अनबा एसेबोला आवाज हरबा आंनि मादि जुस फैगोन नोंथांमोना जुदि आरो जुसो होयो आंनि बहुद एनार्जि फैगोन गासै लास्ट सबसे जोर 1 2 3 गो एबार बरिया जादों एदिकेनो एनार्जि होबाय था जाहाथे आं नोंथांमोनखौ पुरा फुल मस्तिके मोसाना देखायनो हायो नोंथांमोना आंखौ टिभियाव गासैबो नुदों ना आं जे टिभियाव मोसायो मादि नाङो नोंथांमोननि मोसानायखौ मोजां नाङो ना दा गिलिया गासै बुंबारा गिलिया खानुरा आरो जौसे बुंनाय एजागलायथ' नायना दं आरो बेजागलाय नायदो सिरां होबाय दं आरो बेजागलाय गैया एसेबां जोरसे बुंनाय नहलेबा आं मोसायागौमोन नामा आं फैदों नोंथांमोननि गेजेराव फुरथि खालामनो आरो मोसानो नोंथांमोना जुदि जेबोआनो बुङा आं मादिलाय मोसागोनलाय नोंथांमोना बुंबासो आं नोंथांमोनखौ माहाय एदावनो हागोन नोंथांमोना बेखौनो बुङाबा आं माले एदावगोनलाय नोंथांमोना आंखौथ' टिभियाव नुगासिनो थायो आरो जाहा मा पापाखौबो नुयो आरो आंनि लोगो सासे बिनानावबो दं नोंथांमोनाथ' मिथियोनो आंनि बिनानावाबो आंजों फैदों थ' आंनि जी सिस्टर बिनानावखौ आं नोंथांमोनखौ बेलेग सरप्राइज होगोन बट अभी आप सभी को मैं दिखाऊंगी नहीं मेरी बहन को बाद में दिखाऊंगी तो अभी मैं फर्स्ट ऑफ ऑल क्योंकि मैं अभी बोरो बैठी हूँ इसलिए मैं अभी बोरो कॉस्ट्यूम में हूँ कैसा लग रहा है आप सभी को और जोर से हाँ बट इधर आवाज ही नहीं निकलता है इधर तो ऐसे देखते रहता है बट इधर आवाज आ रहा है और अभी मैं बोरो सॉन्ग पे डांस करूंगी आप लोग देखोगे देखो डांस का बात बोलते ही आप लोग देखोगे बोलते हो जब भी कुछ बात बोलती हो अभी तो नहीं कुछ आवाज ही नहीं निकलते हो इधर बहुत आवाज थोड़ा बहुत आ रहा है इधर कम लोग हैं आवाज आ रहा है बट इधर बहुत ज्यादा लोग हैं आवाज नहीं
आप सभी मुझे कितना प्यार करते हो। सो थैंक यू सो मच। अभी मैं आप सभी को बोलो सॉन्ग पे डांस करके दिखाऊंगी, होगा? ओके, थैंक यू। बिथांमोनानो अप्सरा बर'नि बिमा आरो बिफा। आखाइखौ मारै जोरखोबारिनो थेंक इउ। जोंनि बानजाय आफादनिफ्राय अनुराम बसुमतारी दादि नेहाथारि बिथांखौ गांसे आर'नाइजों अप्सरा बर'नि बिफा प्रसन्न बर' दादिखौ बरायनो थाखाय खावलायबाय। लोगोसे देवेन ब्रह्म सारखौबो अप्सरा बर'नि बिमा तुलिका बर' मादैखौ बरायनो थाखाय खावलायबाय। थेंक इउ। जोङो दसे समनि उनाव आरो बिथांमोननिनो दुइसिन फिसाजो बेखौ सारप्राइज होगोन जाहैदों। आखाइखौ मारै जोबो खेबसेबाव गम्पारिनो थेंक इउ। गासिबो रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोना आंनि बिनानाव प्रितिखौ सिनायो ना? मोसानायावथ' मोसाबाबो नोंथांमोननि माबा जेबो एनार्जियानो फैया। आंनि प्रिति रेखा बिनानावा फैदो, थेवबाबो नोंथांमोननि एनार्जियानो गैया। आं पिज्जा बुंबाय दं, नोंथांमोना हि हि मिनिबाय दङ। नोंथांमोना आंनि प्रितिखौ सिनि मोनो ना? दासो मोनोलाय सिनि। सुपार डेन्साराथ' प्रितियाबो योगा आरो मोसानाय, नोंथांमोना नुदोंमोन ना मोसानाय? नुदो? दिनै प्रितिया आंनि लोगो, नोंथांमोननि आशीर्बाद आरो सापर्ट आरो अननाय लानो फैदो। नोंथांमोना प्रितिखौ अननाय आरो आशीर्बाद होगोन ना? होगोनबा प्रितिया दा नोंथांमोनखौ योगा खालामना देखायगोन, जागोन ना? प्रितिखौ एसे खोमनि। नोंथांमोना प्रितिजों मोनसेबा बाथ्रा रायज्लायगोन ना? बुंनि प्रिति हाय बोलो। हाय। आप बोलो कि मैं अभी आप लोग के सामने योगा करूँ। आप योगा करोगे? हाँ। जोर से बोलो। हाँ। और जोर से हाँ बोलो पूरा। आप योगा करोगे? हाँ। पूरा जोर से। उस दिन कैसा बोला था आपने वो वाला शो में? हाँ, वो जोर से बोला था ना, वैसा बोलो ताकि सब लोग को थोड़ा एनर्जी आए। देखा सब लोग के पास, सब लोग इधर बीमारी पड़ा हुआ है, सब कोरोना वायरस पड़ा हुआ है इधर। एक भी आवाज नहीं निकल रहा है। बोलो कि हाँ पूरा जोर से बोलो। प्रीति योगा करोगे? हाँ। ये देखो अभी सब लोग के पास बीमारी हटा गया, सब चला गया। तो अभी आप लोग के सामने प्रीति और मैं योगा करके दिखाऊंगी, होगा? ओके, थैंक यू। नहीं